যত মিডিয়ার খলমখা তাই যতनो हामबाय তাই যতनो सिलाय सिगां जोंनि इ हानि बुबाग्रा जोंनि बुबाग्रा आं बेलेखनो खुलुङो ताई बनि थाने आं बना माबो सानजाओ आंना माबो खायरथुं आं एडिसि इलेक्शन नि हयतेनो बुबाग्रानि बागैनो सामु ताङै दं थैया सार ताङै थांनाय हिनिनो बुखाबो वानसुगै दं सरि जे आं हामाना आबा आनि जाया जत चिनि सैत्रि शान्ति बाजारनि बरक ताई सारा त्रिपुरानि चिनि त्रिपुरा सारा आंना माबो खायना नंथो आं इ जागायाव कुनु केनुबो हामे सानानै थांया बिजेपि रावबो कुनु आंनाव रांनि लोभ फुनोबो तिलांया बोसोरना हिनिबो तिलांया चिनि सैत्य कक जिता इनके इ जागायाव आं बुबुंगो सानानै थांया हाबानो किसा सियार माखायनाय मासा नांनायनि बरंनि खुगा कक खानाखा बा बरंनो आं गुबुहिनिनो वानसुखा गुबुहिनि वानसुगैनो अमरत गुबै बरखनिनो गुबै लामा होनो चुङो आं चुज खायखा फियाबा आं मिया हरनि हयतेबा तिनिनि बिसिङावनो आं जे बर आना सावो बरनि गुबै लामा दे फुनुइतो ना लामा जायो हामिया दे फुनुइतो आं आबो प्रमाण माखा इनके एक्चुअली सैदोखौ साननानै थांखांके आं लिडारशिपनि बिसिङावबो तिनि त्रिपुरा मथानि लिडारशिपनि बिसिङाव आं किसा गिनकामानि उमुनु जेकुनु हामिया जायाखै न खंसानि बेपार न खंसा सालायमानोथ' हिनजागौ फियाबा किसा मिसांखांके किसा कमिउनिकेशन गेपनि बागै आंनिबो खादंथ'यो आं जाखा हायबाय आं बुल सामुआव थांखा हायफाना आं दिनै किफिलि फायफिका आं थैया सांनो तिनि बुबाग्राबाय दंनाय ताय इ तिनिनो आं समाय थांनाय चिनिरो चिना आफाहरन दङ चिनिरो नै सिगांबो बासाजाक दाखलायबो बासानाय जों बना कपालाय खायनाय चिनि सानि बाजार पायनाय जों 100% गेरेन्टि रि सामानो हायफाना आं उमनो समाय थांनाय आं जाया सामु तांखांके आना माप खायनानै उनथुं जत लुखराव ताय तिनिनो आं समाय थांनाय आंनि बुसा दङ मांनय आंनि जीवननि लाइट बुबाग्रानि लगनो दंनाय ताय कुनु पार्टियाव आं कुनु पार्टिबो थांबो थांया आंनि जीवनाव त्रिपुरा मा थानो खायनाय त्रिपुरा मा थापाय माने परा आंनाव सिरिं आसु दंनाय आसु हामबाय वेरी गुड